खुलुमखा बेलायखौनो जों खबर गाहाम जों साल साननि सिगां जों गाबसमाखा जोंनि गोबां मानसिनि तिप्रासाराव जोंनि स्टाइफेन मायं दंमोन अब पेंडिंग दंमोन अब मानसिनाय जों साइमन जत्तनो जोंनि लकडाउन नि बगै गाव अफिशियली अब एसे दिलें दंखा अब प्राय 11,000 जोंनि स्टूडेंट दं जों तिप्रासा स्टूडेंट दं बर'नि स्टाइफेन ब्लक नि दंखा मायं दंखा आबनो जों बार जों आं कक साहाबै आंनि जे 2 बार कक साखा जोंनि अनारेबल मिनिस्टार ट्राइबल अफेयर जोंनि अर्जुन मुंदाबाय कक साखा आं कक सागै आमर रिक्वेस्ट लायखा आमर बागै ब 1-2 दिन बिसिङावनो जों सेंसन राय खायर हका जों कागज माखा आ कागज जों लुखा प्राय 26 करोड़ 26 कोटी टाका सेंसन नंखा आबर दायित्व मोननाय आं खागाबो जों 1-2 मास बिसिङावनो अगस्त सेप्टेम्बर बिसिङावनो अब जों हाब्रैनाय आवन बगै जोंनि सिक्लाराव जोंनि तिप्रासाराव जे स्टूडेंट दं जे बर' मायं दंमोन पेंडिंग दंमोन आवन मानसिनाय आवन आं जत्तनो पैसाबो नोरके दज्ज दंदि नोरक माननाय जों तुरुक आंनि जे आवन बाङै चेष्टा खाय दंगो जे मानसाक अब दायि देखले दाना बागै ते जत्त जोंनि स्टाफ रकनो जोंनि ट्राइबल अफेयर डिपार्टमेंट स्टाफ आं साखा दायि दाना बागै बर' काम खाय दंगो आवन बागै आं कयनाय जत्त जोंनि स्टूडेंट दं जे माय पेंडिंग दंनाय रक नोरक जजु खायदि नोरक माननाय तैबो ककहे सानमुसुगो जे जोंनि स्टूडेंट दं ताउ फानो जोंनि मिस्टेक कामा तंनि जों खोनाबो नोंनि एकाउंट नंबर गथ गया IFC नंबर गथ गया तैबो मोर गथया माय किसा मिसमेच दं आब्रो किसी प्रॉब्लेम नाय आफानो जेबो ऑथेंटिक आब्रो माननाय आबनो कावानादि हानबगै निरक कामके तंदि कामके परदि ते जे रांमामानि बाय निरक ठीक जागा निरक खरस रेडी ओबनानि कयमो हामबाय।